हेलो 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 बिपिबा 10ता लाना दं नै 10ता हगारना दङ दा 10ता बिपिएफनिफ्राय 10ता दङ नै दायो बै तामुलपुरखौ नायनो नामा प्रमद बर' आरो बिस्वजित दैमारिनिखौ तामुलपुर बिस्वजित दैमारि आरो प्रमद बर' बिथांनि सानैनि बादाबादि जानायखौ सोर नायनो आंनि आन्दाजावथ' सोर थांगोन बिजेपिनि मा होनोमोनलाय बिस्वजित दैमारि बिथाङाथ' हाइलाइट जाखागोन तामुलपुर बिस्वजित दैमारि थांखागोन बे प्रायनो फाइनालि नम्बरखौसो 14,593 आवगायनानै दङ दा प्रमद बर' बिथाङा 14,593 आव डाउन जाना दङ दायो 9था राउन्ड दा नै गेजेर नांबाय दायो 9था राउन्डआव हाबगासिनो दङ दायो 9 राउन्ड हाबबाय 9 राउन्ड हाबगासिनो दङ दायो प्रमद बर' माइनास जानानै दङ दा 14,593 आव बिस्वजित दैमारि आवगायनानै दङ दा जोङो बेक थांदिनि आरो सोरनिखौ नायनो जों दायो ओरै बावखुंग्रि बाक्साखौ नायसैना बाक्सानिखौ नायनो बाक्सानिया नै दायो मनेस्वर ब्रह्म बिपिएफनिफ्राय दायो बिथाङा 28,921 आव दावखोनानै दङ दा नै ब्रह्मआ 28,921 आव दावख्लायनानै दङ दायो बिसिनाबो 9 राउन्ड हाबगासिनो दङ दायो 9 राउन्ड थांबाय दायो 9 राउन्ड थांबाय आरो दा लिडिं लागासिनो दङ जे बिपिएफनि मनेस्वर ब्रह्म बिथाङा ओमफ्राय दा जोङो बेक थांदिनि आरो सोर दंबावो दा जोङो बाक्सा थांबाय बाक्सा बावखुंग्रियाव थांसै बावखुंग्रि दा नै 6 राउन्ड दा 6 राउन्डआव लिडिं लागासिनो दङ दायो दावखोगासिनो दङ जायगा लागासिनो दं जाहैबाय बिपिएफनिफ्राय बड'लेण्ड पिपल फ्रन्टनिफ्राय लागासिनो रुपम चन्द्र रयआ दायो 13,197 भट बारा मोननानै दायो लिडिं लागासिनो दङ रुपम रय बावखुंग्रि समस्तिनिफ्राय दा नैबे दङ जाहैबाय आगदा जिङाव जाबाय इउपिपिएलनि बिजाथि प्रतिभा ब्रह्म दा बिथाङा 14,713 माइनास माने दावख्लाय खम जानानै दङ उन जानानै दङ आरो 14,713 उन जानानै दङ दायो जों बेक थांनोसै दायो बिपिएफआ बेवबो बावखुंग्रियावबो दङ जाहैबाय दा 6 राउन्ड थांबाय दा 16 राउन्डसिम थांगोन जाहैबाय दा 10ता राउन्ड दंबावो मा जागोन मिन्थिथ'आ दायो 7ता बा 8तानि गेजेरावसो मोननो हागोन रिजाल्टखौ दा जोंहा बावखुंग्रि थांबाय ओमफ्राय जोंहा नै बेरगाव थांसै जों दायो बेरगाव लाइक खालाम अननानै लाइक खालाम बेरगावआव फैबाय जोंहा नै दायो महिस्वर बर'आ नै 19,583 भट बारा मोननानै दावखोगासिनो दङ जायगा लागासिनो दङ बिपिएफनिफ्राय दायो जोंहा नै इउपिपिएलनिफ्राय दङ नेरसोन बर'आ 19,583 माइनास माने उन जानानै दङ आरो इउपिपिएल आरो बिपिएफनिखौ नायनांगौ नालाय माबा नङा नैबे आगदाजों दङ प्रभात दास पानिकानो झारखन्ड मुक्ति मासा
एसे ओमफ्राय जोंहा दा बेग थांनोसै जोंहा नै बेग थांनोसै जोंहा नै बेग थांनोसै बेग थांनानै जों नायफिननोसै फैफिनबाय बिपिबा दस्रायैनो दस्रा दङ नै खमायाबो बारायाबो दसथायाव दसथा दङ दा नै इउपिपिएलनिफ्राय बे सासेबो लिड लानाय नुवाखै दै इउपिपिएलनि गैला बे सासेबो इउपिपिएलनि लिडिं लानो हानाय गैया रावबो बिजाथियानो इउपिपिएलनि गैया दै नै इउपिपिएलनिया मारै जाखो देग्लाय जिर' जासिगोन नामा इउपिपिएलनिया इउपिपिएल जिर' जासिगोन नामा इउपिपिएलआ माबोरै जाखो इउपिपिएलआ जिर' जासिगोन नामा कमेन्ट्स खालाम दे गाइस इउपिपिएलनिया जिर' जासिगोन नामा दायो माथो गैया सासेबो लिड लानो हायाखै नै दाबो जोङो ओरैजाय अबेनिखौ नायनो जोङो उदालगुरिखौ नायसै नामा उदालगुरियाव हन्दिबारिखौथ' बहा माबानो हाबावनो दिफेन बर' 13,047 उन जानानै दङ दायो राउन्ड 8 थांबाय नै गेजेर नांनानै बारबायानो गेजेर नांनानै बारबाय नै 13,047 उन जानानै दं लरेन्स माबाया दिफेन बर'आ दा सोर दङ बिपिएफनिफ्राय 47 भटआव दायो आवगायनानै दा लिड लागासिनो दङ जायगा लागासिनो दङ दायो दा जों बेग थांनोसै बेग थांनायनि उनाव दायो जोङो सोरखौ नायनो जोङो दायो उदालगुरियावथ' थांबाय तामुलपुरखौथ' नायखांबाय जोंहा तामुलपुर प्रमद बर' आरो बिस्वजित दैमारि दा बिराद बुरजा आवगायनानै दङ दायो सिदलि चिरांखौ नायफिनसै बेसेबां राउन्ड थांखो 13 राउन्ड थांबाय 13 राउन्डआवबो फानिराम ब्रह्म बिपिएफनिफ्राय जायगा लागासिनो दङ फानिराम ब्रह्म बिथाङा बिपिएफनिफ्राय दा नै इउपिपिएलनिफ्राय दङमोन जाहैबाय रनजित बसुमतारी इउपिपिएलनिफ्राय दायो बिथाङा 14,243 निफ्राय बिपिएफनिफ्राय 10थासो जायगा मोननानै दङ दायो लिड लागासिनो दं दा जोंहा बेग थांनोसै जोङो थांबाय सिदलि चिरां थांबाय नङा होमबा सिदलि चिरां थांबाय दा जों इसोरखौ नायबावनो सिदलि चिरां थांबाय सिदलि चिरां थांबाय शिबसागराथ' जोंनि नङा बाल्था जाना पार्टी जायसेल उकिल गगैया नै रायजर दलनि उकिल गगैया शिबसागराव उकिल गगै रायजो दल उकिल गगैया लिड लागासिनो दङ 2,689 भटआव बिथाङा बारा भट लानानै आवगायगासिनो दङ शिबसागर थांबाय नायबाय आङो शिबसागर थांबाय पर्बत जराखौथ' नायखां पर्बत जरा नै पर्बत जरायाव कंग्रेस 9,108
दा बर्ड लानानै दायो आवगायगासिनो दङ 6था राउन्ड थांबाय आरो 6 राउन्ड थांबाय दायो 6 राउन्ड थांबाय 6 राउन्ड लाइक खालाम अननानै लाइक खालामलाय प्लिज लाइक खालामलाय दायो नै कंग्रेसआ लिड जायगा लागासिनो दङ दायो 6 राउन्डआव कंग्रेस पर्बत जरायाव दा BPF-निफ्राय नै 9108 उन जानानै दङ आरो 2797 ना जाहैबाय टटेल भट मोनदों ओमफ्राय 27,678 उन जानाय दङ UPPL-निफ्राय आयुब हुसेन मण्डलआ UPPL-निया बिराद खम दावख्लायनानै दङ दायो बिराद खम रावबो गैया रावबो लिड लानो हायाखै UPPL-निफ्राय दासिमाव UPPL-निफ्राय दासिमाव लिड लानो हायाखै UPPL-निफ्राय दाबो रावबो सासेबो लिड लानो हायाखैनो गैया नैबे नुजाफैखायोमोन आरो लिड लानो हायोबा रावबो लिड लानो हायाखै नै राजु दलाव दाहाय सासेल'मोन दा 2 जाफैबाय नै राजु दला 2 जाफैबाय AIOD-बाबो सासेल'मोन 2 जाफैबाय गण परिषदआ 9 आव 9 BPF-आ 10 आव 10 खा बै इण्डियान नेशनेल कंग्रेसआ 24 भारत जनता पार्टिया दायो 80मोन दा 79 आव दंफैयो दा जोङो दतमाखौ नायसै नामा दतमा नायनो नामा रबिराम आरो दतमा राजु आरो रबिरामखौ नै रबिरामा 17,000 दतमा नै दतमा रबिरामालाय नै गैला दावखोखाबाय 4 राउन्डल'सै दतमानिफ्राय जोङो माखौ नायबावनो गसाइगाव नायसै नामा गसाइगाव गसाइगावआबो नै BPF-निफ्राय 2040 लिड लागासिनो दङ 2040आव आवगायनानै दङ दायो ओमफ्राय UPPL-निफ्राय नै 3889 माइनास माने खम उन जानानै दङ UPPL-निफ्राय दाबो गैया सासेबो 0 अरुप कुमार दे जों कमल सिंजिमोन नामाथाय फाटाफाटि जागासिनो दंमोन बिसोरो नायनो नामा नैबे पर्बत जरायावबो कंग्रेसनिसो थांना दङ दायो पर्बत जरायावबो नांला बाक्साखौबो नायखांबाय दा बेसेबां राउन्ड थांना दङ नै 9 राउन्ड थांना दङ
बावखुंग्रिया रुपम चन्द्र रय थांबाय बावखुंग्रिनाबो लिड लागासिनो दं आरो दासिमाव। देरगाव, धेकियाजुलि, धेमाजि, धुबुरी, डिब्रुगड़, डिगबय, दिसपुर, दतमा, गहपुर, गरेस्वर, गसाइगाव, माफ्लुं, करिमगंज, काथिगुरी, लखिमपुर, लमडिं, महरा, मानास। मानासावबो नै फैला बिथाङा 26,404 उन जानानै दङ। इउपिपिएलनिफ्रायमोन, दा बिपिएफनिफ्राय दङ जाहैबाय नै थानेस्वर बसुमतारी, बिथाङा 26,404 भट लानानै लिड लागासिनो दङ। बेयो जाबाय मानासनिमोन। जेरावबो बेक थांदिनि जोङो। बिपिएफनिया 10था आवगायना दङ दायो। बिपिएफनिफ्राय 10, इउपिपिएलनिफ्राय गैया 0। इउपिपिएलनि 0। इउपिपिएलनि 0। सासेबो लिड लानो हायासै। सिडली चिराङावबो नै हायासै, रावबो गैया। रन्जित बसुमतारीया बिराद माइनास जाना दङ, 16,000 माइनास जाना दङ। बे 16,012 दावखोना दङ बिपिएफनिया फानिराम ब्रह्मआ। सिडली चिरां थांबाय। पर्बतझराथ' नायखांबा पर्बतझरा थांबाय। मासबाराव नै सरन बर'। मासबाराव सरन बर' नै बिपिएफनिफ्राय। इउपिपिएलनिया नै 61,691 उन जानाय दङ रबिन्द्र बसुमतारीया मासबाराव। सरन बर'आ दायो 48,973 4 राउन्ड 14 राउन्ड। रिजाल्ट मोनसै 1 घन्टानि उनाव मोनसिगोन। दायो नै 1:11 जाबाय। 3थायाव मोननो हासिगौ। 3थासोआव मोननो हासिगौ, नै 3थानि सिगां मोननो हागौ। 1 जाबाय 2थानि गेजेराव मोननो हागौ। 2थानि गेजेरावनो थाब जायो दानिया मेसिन नालाय थाब जायो आरो। दा नै 48,951 बोखोनो हाखानाय नंला सरन बर' बिपिएफनिफ्राय। 48,973खौ नों बोखावनानै 50% गाहरबाबोथ' बे देरहाहैखाबाय जेरैबाबो। एथबां बुरजाना। दा नै इउपिपिएलनिफ्रायबोथ' थांखाला। 61,691 उन जानानै दंखायो।